खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 13 जानुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। फैगौ 10 मेनि सिगां आसामनि नखर आरो हाग्रा बिफानाव 5,000 सोरखारि साख्रिनि मासि ओंखारगोन आरो बे मासिजों 1 लाख लांदां मासिनि थिसनथाइखौ आसाम सोरखारा आबुं खालामगोन होननानै आसाम पुलिस DGPनि मावखुलियाव पुलिस बिफाननि मोनसे आफारियाव बाहागो लाफैनानै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे बाथ्राखौ फोरमायदों। आसामनि करीमगंज जिल्लायाव बजरं दलनि सासे मावथि सुम्बुगिरिखौ बुथारखांनायनि उनाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोर आरो बिटिआर ओनसोलनि गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। चिरां डिस्ट्रिक्टनि उनाव बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सालबारि बाजारावबो बजरं दलनि मावथिफोरा सुम्बुगिरिखौ बुथारग्रा दायनिगिरि दुथांखौ थाबैनो एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजानि थाखाय गोख्रों खुद्रिसारदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां सफैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फकतपारा ओनसोलनि पुनियागाव गामिनि थागिबि भुवन चन्द्र बर' आरो रिनुपमा बसुमतारी बिथांमोननि सेथि फिसाजो निरुपमा बर' बिथाङा आसामनि क्रिकेट आइजो गौथुमनि जानानै फैगौ 18 जानुवारि खालारखालि नागपुराव जानो गोनां BCCIनि सानसेयारि चेम्पियनशिप खेलायाव बाहागो लागोन, अदेबानि गेलेगोन। बिथाङा बे खेलायाव गेलेनो मोननायखौ लानानै बर' हारिया गोग्गानाय फोरमायदों। आम आदमी पार्टीआ भारतनि बयनिख्रुइबो साबसिन पार्टी। BJP सोरखारा रायजोफोरखौ सोबख'ग्रा थगायसुला आरो BJP सोरखारखौ भारतनिफ्राय आउट खालामगोन। BJP हानजाया गावसोरखौनो साबसिन होननानै रायजोफोरखौ इनाय खालामगासिनो दङ, थगायगासिनो दं होननानै आम आदमी पार्टीनि लेङाइ लिंथुमगिरि रन्जन बसुमतारी बिथाङा बिजनी महकुमानि सिङाव थानाय आसाम गोहो रानसारथि मावख'नि लांगोनायाव सोमावसारनाय आफारियाव बे बाथ्राखौ रोखा बुंथिदों। बड'लेण्ड दाबिखौ बेखेवफिनबाय। अल बड' एक्स भलुन्टियार फर्सआ आलादा रायजो बड'लेण्ड दाबिखौ मैयानिफ्राय जागायफिनबाय। बर' हारिनि गोबां जेंनाखौ लानानै एक्स बड' एक्स भलुन्टियार आफादा बे दाबिखौ खालामनाय जादों। बिथांमोना मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। आं माखासे क्लिपखौ देखायनानै होनि। नाथाय BTC सुक्ति जानाय समाव साननैसो एसे मोजाङै सोलिदोंमोन बे बर' हालामा। नाथाय दिनै BTR सुक्ति जाखांनायनि उनाव दिनै BTCआव मोनबोनाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ सानफा एफा गासिबो स्मेश खालामजोबनानै दिनै टटेलि DCनि आखायाव लाबोफिनजोब्बाय। दिनै सुपारभाइजिं एन्ड मनिटरिंनि पावार एन्ड फांसनाबो गासिबो DCनाव फैफिनजोब्बाय आरो बर' बेखार सेंग्रा सिख्लाफोरनो दिनै साख्रि होनो हायोमोन 3rd ग्रेड 4th ग्रेडखौ बेखिनिया लेजिस्लेटिभ पावारा जोंना BTCआवनो दंमोन। नाथाय दिनै बेबो गैलिया। हानि अधिकाराबो दिनै गैला। फारसेनिफ्राय दिनै माने इलिगेल माइग्रेन्ट जेनेबा बेआइनि भाबै जोंनि 6 शिड्युलनि हायावबो हाबबाय, जोंना ट्राइबेल बेल्टआवबो हाबलाजोब्बाय। दिनै उल्टा डेम'ग्राफिखौ जोंखौ गाज्रि खालामनानैसो होनो नागिरबाय। दा गतिके जोङो बे बेलायाव जों जिहेतु गोदो आन्दलनजों जोनोम जानायमोन, बे हिसाबै जों बे जिनिसखौ सैज्य खालामनानै थानो हायाखै, जायनि थाखाय दिनै माने गोदानै जोङो आवाज थिखांफिननांदों। आथिखालाव बर' हारिनि गेजेराव आरोबाव BNLA मुंनि गोदान हाथियार लाग्रा आफाद जोनोम जानायखौ फेसबुक आरो वाट्सएपनि गेजेरावसो नुनो मोननाय जादों। नाथाय बियो सैथोना नंखाय बेखौ दासिमाव फोरमान मोनथ'नाय जायाखै। दा बेनिखायनो आं बेखौ कमेन्ट होथ'वा। जेब्ला सैथोआ फैगोन अब्लासो कमेन्ट होगोन होननानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बेखौ फेसबुक बा वाट्सएपआव नुदों, खिन्थु बिनि जि माने प्रमाण प्रुफ बा बेयो बेसेबां सैथो, बेयो बबे एंगेलनिफ्राय फैदों, बिनि जि फेक्ट फाइन्डिं, बिनि रियेलिटिखौ दाबो जों मिथियाखै आरो रियेलिटिखौ मिथिबा बिनि उनाव आं कमेन्ट होगोन। उइदाउट नयिं द रियेलिटि आइ डोन्ट लाइक टु कमेन्ट अन दिस इशु। BPF सोरखारनि समाव ब्रिटिशनि बारग' बुंथिगिरि त्रिदिप दिमारनि समाव लुफुंजानाय गंसे गेस्ट हाउसआ आथिखालाव दुथांफोरनि आड्डासालि जानानै दङ।
BTC सोरखारनि राजबाख्रिनिफ्राय लाख लाख रांखौ बाहायनानै लुफुंजानाय बे गेस्ट हाउसखौ ठिकादारा सोरखारनि आखायाव गथायना होआखै आरो बियो साननो गोनां बाथ्रा। बेनिखायनो उदालगुरि जिल्लानि 32 नं BTC बियाबनि MCLA सन्जय स्वर्गियारि बिथाङा बे गेस्ट हाउसखौ दुथांफोरनि आड्डासालि खालामनायनिफ्राय उदां खालामनो थाखाय सिल खालामदों आरो थाबैनो ठिकादारखौ बे गेस्ट हाउसखौ सोरखारनि आखायाव गथायनो थाखाय खावलायनाय जादों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।